जों दाबो सानखला बिसिनि बिसिं क्लाइजाक जिनि फैसा गोथां गामियाव थाइमानि अ लामा गोबां मा बिसिराव मुयनो अ लामाखौ क्लाइजाया सरकारिबाबो दाबो उनो आपातत इचलिं क्लाइजानि बागै जों एसडिउ आरडि दै आयु इन्जिनियार बाय नायनायखा गामि बिसिंथै 1 किलोमीटर जागा ब्रिज नि हइते 1 किलोमीटर बिसिं हाबनाय पुरा लतमुरा पारा जरा अ लामा नंनाय अ लामा खांखाय अ पारानि फैसा गोथां दै लतमुरा गामिनि बर' ते वातै बाबो अ फेले फाला हासामाव दै हिमना नांला दाख्लानि सिमी बर' अ लामा मानना निबागै जों जे साइटक माने आबो साक्सेस जोंखा दाबो काली पूजानि परनि दिननि सिमिनो अ लामानि सामुं यागना हाजाकसिनाय कै आसा खायो अ आमतानि लुकुरावबो खा बाचावानो हिनै जे जों अ लामा तै दाबो जेकुनु रुगिंबो आगिनि हाय हासाम वाति बाखा फेले फाला तंलाखा दाबो इचलिं गांखाय आपातत चले मान्द्र सेनि लामा उंनाय हामबाय